এইটো গড়টো ভাঙিছে, কি ক'ব এতিয়া? মানে ধুমা তাক অলপ ৰেচপেক্ট কৰিছে আৰু। ৰেচপেক্ট কৰিছে। এতিয়া কি লাগে, কি বিচাৰে? এতিয়া माजों लेथियावसो थांना थानांगौमोन नोङो दै। লেচিয় बस ओरै फैब्रा, ओंखारफै, निउसाव माबा मोनसे होनफै। माब्लाबा जानो थगायथारदो नोङो, थगायथारदो। ओइ सायाव बेलथायना दोनहरबाय, गांलाब दोनहरबाय खायाथ'। नंगौना नङा जाखो मा? हैथिया। मोजाङानो मोनदो। नै जोंना न' मालिका एसे माबायदि मोनदों बस, खिथादो। आंथ' बहुत मोजां मोनदों, गय दंफांबो थांदों नालाय। अ गय दंफांबो थांदो, गय दंफां बायदों होनबा फिथाइ गोनां नामा इयो? दंना गैया आं। ए इदिसो मुदुफुला थाङासैसो ना मोजां जासिबाय। ए सरखारनाव दाबिदो কি লাগে এতিয়া ক গেলা। কি লাগে মানে আম গছটো ভাঙি গৈছে, কাৰেণ্ট তাৰ ছিঙি গৈছে। তাৰপিছত? এই আঙিয়ালো। অ কেলা কাৰেণ্ট তাৰটো চব ছিঙি গৈছে আৰু তাৰপিছত এইটো গড়টো ভাঙিছে, কি ক'ব এতিয়া? মানে ধুমা তাক অলপ ৰেচপেক্ট কৰিছে আৰু। ৰেচপেক্ট কৰিছে। এতিয়া কি লাগে, কি বিচাৰে? এতিয়া ৰ'দ বিচাৰে আৰু ভাল কৰিবৰ কাৰণে। অ আগুৱাই গড় বিচাৰে আৰু ন। আচ্ছা ঠিক আছে, আগুৱাই গড় লাগে বোলে। চোৱা চব ভাঙি গ'ল গড়টো, এনে বনাব পৰা নাই ইহঁতে, চব ভাঙি গৈছে। চোৱা ভাঙি গৈছে। অ গেলা কি ক'ব এতিয়া? बायलांजोबदों ना? फैलाय नायनि, फैलाय फैलाय राजा, नायनि फै, नायनि फै। एस गय बायदों नोंलै थिं सायावसो सोरबा खिना थानायबा थाङोमोन माथो। आजा सोरबा लेथिं सायावनो गोलैखादों नै, सोरबा खिना थानायबा थांगौमोन इयो, फाग्ला जागोन। सद दालायबायबाय नामा? सब दालायबाय माथो। ओइ थांबाय नै बाख्रि सायावनो गोलैसिनदो। बाटामानो बायलांबाय माथो। आनि लाना सद दालाय बायबाय माथो, सद दालाय बायलांबाय माथो। गोदानसो लुवाखैमोन जानो सेस मारै गबाय। ए इदि होदोमफोआय सद दालाय बायलांबाय होमबा। बारहुंखायाबो इसोरनो माबा लाबोना फैदों नै, जोगोनार फिथाइ, जोगोनार फिथाइबो लाबोना फैलाय बारहुंखाया। मा मा दंफां बिलाइ फैदो बारदै सिख्लाया। अमा पाइग माजों लेथियावसो थांना थानांगौमोन नोङो दै। लेथियाव लेथियाव हाबना थाफानांगौमोनथ' आरो गाजालै। मारै गबाय। ओइनिथिं बायजोबदों इ गया। ओइ गामिथिं नायनि फै। माने पाता पाति गासिनाबो बायलाजोबदों आरो ना, गय बिफां फांसेबाबो बायदों, ओरैबायदि गाज्रि बायदों आरो ना। माने सोरनिबा माबा मोनसे बायाखै होननाया दंफां फिसाबाबो दालायबाबो बायलांदों आरो ना, ओरैबायदि गाज्रि बार बारदों। माने बयनिबो न'खराव माने बायलांदों आरोखि दै लोगोफोर, माने गासिबो बायदों होनबाबो जायो गामियाव। बैथिं नायनि र' गामियाव नोंथांमोना देखायगासिनो दं, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दसेनो स्रां नै बोस्रांजोब्बाय, लामाखौ बोस्रांना होबाय आरोना। नै लाइन तारा इदि गोलैदो, लाइन तारा हैद गाजायालै आजा। थैद जागोन। लाइन फैयाखै। लाइन फैयाखै। ओइ बलि गेलेग्रा सेस सब सब जलांबाय माथो। थब थब। ओइ नै बलि बुग्राया। फाननासो दोनखानाया। फाननासो दोनखादो, लाइन तारा गोलैबाय आरो बेल'। ओमफ्राय बेफोरबायदि आरो होदोमफोआय। बायदों ने। ओमफ्राय ओइ माथो रायजोनि माबायाबो खान्थालाबो बायबाय, गयाबो गोलैदों माथो, इ नै गया बायबाय। खान्थाल बायदो जानो। बेलेग खान्थाला। खान्थालानो गैया। माबा बायदोथ'। मारै गबाय। बाय गबाय गया बायदो आरो। गैला एखे गामियाव निस्थ' जायाखै। नोंसिनि जायाखै, बायासै होनलाय। जोंनि खिनियाव दंफांफोरा अयथासार ना। अयथासार फाग्लालै। अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।